माहाजोनखौनो मोनबायलै भिउ नायदो लोगोफोर वाव गुड मर्निं लोगोफोर वेलकाम टु माय इउटुब चेनेल दानिया कार्बि आंलं मिया फैदोंमोन दिनै थांनोनो ओंखारलायबाय दायो खैथा जाबाय 5:24 बास दङ दा 6टायाव ओंखारगासिनो दङ नेया न'आव थांनो बिनियाबो गथ'फोरा गाबदोनो बेखायनो न'आव थांनो नांगौ जासिगोन आरो दायो फुरा रेडि इथिं जि थान्दा निहिर गोलैयो टुप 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 टुपनो थिङाव बाबो रेडि खालामबाय आदा दायनो कमला हरनोसै गारियाव जानो ओमफ्राय निया रियेल जुस मोनसे हरनोसै निया इथुलाय जाबे जुस प्लास्टिकसो नांगोन दां पेकेटाव दायो लाल साहा खालामसिगोन हरबाय होमबा थांदो नों दे बाय बाय दानिया खोमसि एकदम टुप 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 निहिर गोलैदो आरो नायनायाव टुप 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 गुवाहाटीयावथ' बिदि गोलैखायामोन जि गरमसोमोन दाथ' ओरैबायदि सान्दायाव नै उन्दुफिनबाय सासेया ओरैबायदि गुसु जोंनाव दा लोगोफोर आसुरित नै बेबिनि जिफोरा उल्टा फुल्टा सुजोबनांगौ दिनै सफैनानै आदा मरा गुसुजोंनो एकदमबारे बारे बाब थुलुंगानि रुमा एसे गुदुं हराव बेयावसो बेबिखौ दोनबाय ओमफ्राय दायो सान्दुं फ्रेश मर्निंनि सान्दुं सायहोदों मालाय बिमाया नै बेबिया नै फ्रेश मर्निंनि सान्दुङाव जि मोजां बेबिखौहाय बेथ' आंबो दसे उन्दुफिनसैहाय लोगोफोर हरसे उन्दुनो मोनाखै ओरैबायदि अबस्था खाराब जाबाय देहाफोरा आइबो बेयाव उन्दुनानै बाजैबो फैदोंमोन नालाय थांबाय रुमा बिराद गुसु ओंखायनो बेयाव दोनालासिनो बाहेरायाव दिनै थुलुंगानि रुमावसो उन्दुबाय चाय लोंनोसै दासो चाय ना गुरदो फाय ना गुरनायखौ नायनोबा ना गुरबायनो माबे मानसिनि हारा मोनखोब्रांलाय नै खुसिया मोनबाय दासो गैलादां आरो गैलालै गारिया माबा लेथ्रा जाना सुनांगोन नै ओंखाम जालायबाय मानसिफ्रा आंना माबानो दुदालि बयल ओमफ्राय ओंखाम बयल एसे जानोसै मुलि जानो दंना नायनि माबायानो हरसे खर'आनो गिदिंजोबदों आंना गाइखेर लागायनानै फुङाव खर'आ फिउ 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 सिखारनानै अबस्था जाबाय आं बोरैबा 50% जाखाबायलै गैया ओंखाम रेडि मर्निंनि फैथिं जागासिनो दं इयो
मालाय बिफाया बेबायदि नायगासिनो Lihat लिरनांला बाबा हाबाय नै हाबाय एनावनोसो दोनदोंबाय फैनाय लोगोफोरा बेबिना बेफोर गासिबो गिफ्ट दे थेंक इउ स' माच गिफ्ट होनायनि थाखाय ओमफ्राय नैबेबो संगिना होनाय गिफ्ट थेंक इउ संगि ओमफ्राय नैबे बुकुल होनाय बुकुल होफैनाय ओमफ्राय नैबे जि किउट थारखौ सुजोबनांगौ आरो दंबावो जिउमा होफैनायबो दङ बेखौबो सुनोसै दिनै हास्लाबजोबासै बिराद जि सुनो जाबाय नालाय ओमफ्राय बे बिफाया दायो टाउनाव थांसिगोन माने टावेल माने खिथा गुदुं गैया हराव ओरैबायदि गुसु सानावथ' टेनसन गैया लोगोफोर दायो मा फुगारजोब्बाय बेखौ माबा मोनसे लांहिन टाउन स' नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम लांहिन मा मोनगोन इयाव नाया बेबिनो हैलांनायबाय आङो वा Gari ya apa? Itu lagi gari itu. 20 keman asli? Mostly satani di extra 9 lah kak oh dari Thailand oke lanjut packing beman sih saya deh itu yang matur satu ke di khuru ke makalan si pink kalan sih nih deh pink tuh kayak di ekbar saya kuri das di aru itu naik kan aru buku dulu mana nih daye cotton nih kelan si meter ji bebin takai berat moजां arna softar nih ya ayo जोंहा बाजार खालामगासिनो दङ nih थुलुंगा आरो दै दोमजों लांहिन बाजार wah longpena korek mal nih ya na bazar na magur मोनना मोना नायनोसै ओइ ने कमल काटा एसे मोजां ना सिंगि keman kilo keman ikan langgeng kenapa magur naik ini gaji ya teh Korea berapa kilo singgi ya Korea ikan lansele para nada herbaya ini beli mak Thailand magur komol kata senau gaya na bidi bara lang babi jago hana nona ada keji lang se Ada kita dangor zinda dangar Pura jinda. nasing gila bayar dah nih ada mita panjang sih nih 120 आरो mita paneta supari ini mita panot mosla belaka ke bisi gitu ya bebe ini ke fitting kam kadana fitting kam boriana premia bazar bugre dong ini bese zaya bugre pa ikut handena siri deh mana oh nah ya nah ya bugre hande leng buah kayang ini apa kelang pa ini yel ompre ni ya sata ke musri ke sata bayar punya dia apa ya sata ya ya udah kan kita apa ini nih bebe ini kita punya marigold meri biskut kita pusunakan kota ang hasil jurnal pada 7 piece kemana kamlai nggak oh nih ya baltingau nggak hati sih kan sih tai nih Karbi Anglong uabarikau ese deखायनो आङो बेजों बिर होनानै नाया नायनोसै लोगोफोर एसे कार्बि आंलं औवाबारि गामिखौ मादि आं देखायनि भिउ नोंथांमोनखौ ओमफ्राय बेनो जाहैबाय हिनजावनि जोनोम
जानाय गामिया लोगोफोर बेखायनो एसे ड्रन शट लानो मोनाबा सान्ति मोनाखैमोन आं बेखायनो एसे ड्रनजों देखायबाय आरोना लोगोफोर एकदम था सान्दुंजों गेजेरावबाबो ओमफ्राय लोगोफोर बियो अरिजिनेल फुटेजआ नङा बे जाहैबाय स्क्रिन रेकर्डआसो होबाय आङो मबाइलाव जा स्क्रिन रेकर्ड सेभ जाना थायो बेखौसो होबाय बेखायनो एसे गावनो हागौ नोंथांमोना एडजास्ट खालामना नायबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय मेम'रियावसो दङ मेना बेखौ बरनबाय थानो बिराद बायो आङो बेखायनो बरनासै नै आंना बिहावसोनि न'आ बेनो बेखायनो आङो एसे 360 देखायनो नाजादोंमोन खिन्थु आंबो बारा रोंबाङा गोदानसो सोलोंहांनाय बेखायनो बारा रोङासै ड्रन सालायनो अब्लाबो जा हायो बेखौनो होबाय ओमफ्राय लोगोफोर दायो दा जानो थाखाय ना हमनो थांगासिनो दङ थुलुंगाजों बिनि लोगोजों मा ना मोनो नोंथांमोना नुगोन कमप्लिटलि नायलांदो भिडिअखौ जोबजासिम दा इसोरो कमलकातनि तालासाव दङ आरो ना नै ना खिन्थु दंसाबो इयाव बा कमलकात कातला बा हाब्रुआ नै जात्रा बेखौ मा ना नास्रि ना मा बुङो ओमफ्राय नै नाम दासो मोनहांदों र' नै मा ना बेयो रौ ना अ बे देरदो दे रौ ना रौ ना माने इसोरो कमलकात ना नागिरगासिनो दङ बेखायनो बेलेग नाखौ लाखायाखैरा नङाबाथ' ना मेरला ब्लें लागाव फाइनेलि मोनबाय निया कमलकात वाव थांफिनगोन वाव बेखौनो नागिरगासिनो दंमोन आधा केजि 1 केजि जागोन ना बेखौनो नागिर दासो मोनबाय नै 1 घन्टा सारबाय बिसोरो नाया एसे मेंबाय बेखायनो फैबाय या बा अरेन्ज कालार बिराद गोथाव जागोन जानायखौ माहाजोनखौनो मोनबायलै बिदै गोनां ना गैयै सिलाबावसो बिदै गैया होमबा ने वाव सारसिनाबाथ' नांनाय नङा बेबो मेंबाय बिसोरानिया जाबाय दे दायो कमलकाता गिदिर नालाय सुना नायनो र' बेसे जायो ओमफ्राय निया सावबानो खारै जाजोब्बाय आरो दै जिं खाथियाव दं आरो 1 फुट देरबाथाय आरोना थाबावगोन आस्रा समाव गायनोसैना मागुर ना बायदि दारि दंलै माथो बेलाहि जिखौ लाबोदोब्रा दायो अपारेसन खालामसिगोन अपारेसन थियेटार बियो बास बरिया सानद्रिसेयाव सायनांगौ माथो सालथें नाया जोंहा 1.5 केजिनि नाया नाय जि मोजां ओंखारदों बेनोमोन वा जानो हामसिगोन दायो
गोथावनो ताजा ताजा